हेल' गाइस गिबियाव नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेल गासैखौबो बराय जाबाय नोंथांमोना नायगासिनो दा एमबि ब्लग चेनेल। स' गाइस आङो भिडिअखौ इनिफ्राय स्टार्ट खालामलांसै आरो ना। ओमफ्राय आं न'आवबो न'निफ्राय खालामबोआसै बेनिफ्रायनो खालामबाय आरो ना। बेनिफ्राय आं दा लोगोफोरजों एसे हलि गेलेनो नागिरदों, हलि गेलेनो थांनो नागिरदों आरो ना। स' नोंथांमोना इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो, बिदिबा चलो भिडिअखौ स्टार्ट करते। चलो आं दा इनिफ्रायनो स्टार्ट खालामलांसै आरो ना। बिदिबा नायलांदो। लोगोआ इयाव नेदो आरो होनदो आरो ना। बे बाइक लाबोदोंनो आं दा थांसै। दा आं ओंखारलांबाय। आङो ओजों गिदिंलायलांला माने ओजों गिदिंबाथाय माने लोगोआ मा होनो बेजोंहाय आङो माबागोन आरो ना, गोबाव जालांगोन। ओंखायनो आं डाइरेक्ट थांगासिगोन इजा। ओइनो गथ'फोरा माने गेलेबाय दं आरो ना इजा। बामा खैथिया होननाय जायगा दं, इखिनियावनो आं ससे नेनोसै आरो ना लोगोखौ। नायनो हागोन इजा। फंबायमोनहा गेलेबाय थादों आरो ना इजा। दा इयाव आंनाथ' फैसा गैया नालाय दा इसोर लाखिनो नागिरदो। दा मा होनो आरो, ओइ बाबुमोन फैसा गैयालै, फैसा गैया। दा आं मोजां थांनोसै आरो ना। स' नोंथांमोनाल' नायलांबाय थादो। आं दायो इजा फैबाय आरो ना, ओमफ्राय मण्डल सफा मोनसिगोन। स' नायलांबाय थादो, आं दा इजा थांनोसै। स' नायदो गाइस, नैखि हलि गेलेदों आरो ना। नै इजा माने लाखिगोन जानो मायाव गैला आरो ना। दा मण्डल सफा मोनबाय आङो, मण्डल सफा मोनबाय आरो ना जायगाखौ। सब हलि गेलेदों मालाय, DSLR माने खेबलाय लांदो आसो। बेखिनियावबो गेलेदों खोमा, सब हलि गेलेदोंलै। दा हलिनि दिन ना, बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो हेपि हलि आरो ना। मोनसेबो हेपि हलि बाबुमोना गेलेबाय थादों नै। ओइ बाबुमोन फैसा गैया, फैसा गैया। र' आं दासो थांनो नागिरदों। हेल'। माने लाखिदों आरो ना इसोरो, आं फोनजायासै। माने फोनखायाखै, माने आं दासो न'निफ्राय जासो ओंखारबोदोंल'सो आरो ना। ओमफ्राय इसोर लाखिदोंमोन। मण्डल सफा आरो ना, इखिनिखौ मण्डल सफा होनो। स' गाइस हेपि हलि बयनिसिमबो गाइस। स' आं दा इखि थांबाय दङ, ओमफ्राय लोगोआ ससेयाव नेदों होनदों आरो ना। नेनायखायनो आं दा इजों बरियासै माबानानै दा जमा थांसै, नोंथांमोनाल' नायलांबाय थादो। स' दा थांगासिनो, दा मोनसिगोन आरो ना बामा खायथि ससेयाव आं नेगोन होनदो। लामायानो बिराद लेथ्रालै नुदोंना। मोजांबाथ' दसेनो मोनहैयो, बाट लामायानो बोरैबाथार ना नै। स' दिनैनि थाखाय बिराद इन्टारेस्टिं आरो ना। थ' फाइनालि गाइस जायगाया इयाव मोनफैबाय, बामा खैथिया होननाय जायगायाव। इनिफ्राय नै प्रफेसि इयाव नेदोंमोन आङो, नेनानै दा जोङो थांसै। दा बबे थांगोन होननो हाया आरो ना। जोङो दा थांबालाय नोंथांमोना देखायबाय थानोसै, नोंथांमोनाव नायनो थादो इन्टारेस्टेड बा चलो। स' फाइनालि गाइस आङो दायो इजों थांसिगोन, ओइ ब्रमोना मोनहैबा। स' फाइनालि बिराद इन्टारेस्टिं आरो ना दिनै। ओमफ्राय ब्रमोनखौबो लोगो मोनबाय। नै जों दायो जमा थांसिगोन आरो ना इजोंहाय मोजाङै एसे इन्जय खालामनोसै। स' नायनो थांदो नोंथांमोना इन्टारेस्टेड बा। स' बिराद इन्टारेस्टिं आरो ना दिनैनि दिना, हेपि हलि नालाय। नै गारि लाखिदों आरो ना इयाव। MT-15। Oh my god.
सो भाई साहब या दोस्ती हम नहीं तोड़ेंगे so guys oh guys siapa kena naga Indonesia wah siapa salah ya kena nasi gila pernah jas tuh kok siapa dia pernah jas tuh kok ada mau kawan dia oh maaf benar bang agak siung nih betul kok wow wow wait babu man side only only happy Halloween Diwali let's happy Halloween oi here go so finally guys जों दायो बेखौ फैफिनबाय आरोना ओमफ्राय बाबुना एसे लाखिदो पैसा नहीं है हमारे पास पैसा नहीं है जाने दो हमको कुछ भी नहीं है जाने दो फैसा थानायबा होनो हागौमोन दा आंनो फसनो नांगोन दा गारिया दायो सिख्लाफोरजोंनो फन जाहैनांसिगोन आरो माथो खालामनो फोनग्राखौनो नागिरबाय थादो फोनग्रायानो रावबोनो गैया बेनिखायनो सिख्लाफोरजोंनो फन जाहैनांसिगोन आरोना सिख्लाफोरजोंनो बरियासो फन जाहैनोसै दहायथ' नोंथांमोना नुबायना सिख्लाफोरखौ दा इजोंनो फन जाहैनोसै बे जायगाखौ जोङो मोनफिनलायबाय नै सिख्लाफोरजों फन जायाबाथाय मा जाबावगोन जोङो सिख्लाफोरजोंनो फन जाहैफिननांसिगोन आरो नै बाबुनायावनो दं दहायनिया जों दहाय जिखिबायदो ओमफ्राय इखिनो जोङो दा फैफिनबाय ओमफ्राय दा सिख्लाफोरजोंनो फन जाहैफिननांसिगोन जोङो नै आंबो माथो सिख्लाफोरानो गैलासो रावबो ओरैनो नायदोना फाग्लासो जोंनियावनो फन लानो जानो फैदोंमोन मानसि गैला सिख्लाफोरा खालामफैबाय ओइ सिख्लाफोरा ओइ सिगाङाव आयो फाग्लायनै स' फाइनालि गाइस सिख्लाफोरखौ नुबायना इयाव नै सिख्लाफोरना सिंनाबो जाखो आंथ' सिन्दा गोजाबाय नुसननो हाला आइफोनला जानोसै नामा एसेदिनो आंनि मोदोमावथ' नै नायनो हागोन नोंथांमोना एख'नो गैया माने आंनियाव एख' हलियानो गैया माने दासो ओंखारबोदों ना नै आं माने लागायजाबाय आरो ना नै मा बुंनो लागायजाबाय ओइ थाथ'नो नामा आंनि मोदोम थाथ'नो आंनाव नांलाबाय लागायजाबाय दख' ओइ आंना हलियानो नाङाखै नै दानि सिख्लाफोरा सारलाबाय लामायाव आं हेलमेट गानदों नालाय नाङाखै मोखाङाव नै मोदोम माखिनाय नायनांगोन लागासिनो नै सिंगोल लाइफ नङा नै ससे लामायाव लाखिना दंथ'यो जोङो नेबाय दं एसेखौ फैगोबाव जा बारिखि थांजोब्बाय नै सिंगोल लाइफ फोनला जानांसिगोन फोनना हानाय आंनो बेखि एसे ओइ इसेना खुगामानि लागायना दे हिन्जाव नामाव हौवा नामाव हिन्जाव नामाव हौवा नामाव ओमफ्राय मोनसेया
Iya hinjauनि namaव बे जाबाय Iya YouTube channel naमाव YouTube channel आरो दंबाय नामा उनांगौ लागायबाव जोंसो फोनलाना सिगोमा एकदम बेयाव दासो हिनजाव मोनसे हौवानि मोनसे ओमफ्राय इउटुबनि नाम मोननै होबाय आरो बखेनांगौ र' ओइ हबाव गन्थंफोराव लागायनाया र' हेयाव थाराखै मामब्रिउ ब्रिउ जादों माथो र' दंबाय र' जोबथ'वाखै गन्थंआ लागायबाय फाग्लालै नै जानानै गन्थं मामब्रिउ पथा लेलो पथा लागाय सिख्लाफोरखौ नेबाय थादों सिख्लाफोर रावबानो गैया साला नै गाइस दायो जोङो लिंहरबाय आरोना सिख्लाफोरखौ ओमफ्राय फोननो थाखाय बिसोरो फैबाय आरोना नै जों आंबोथ' फोनजाखै नालाय दा हारसिंनो खावलायाव फोनना लाबाय नै माबायदि अबस्था गैला आरोना ओरैनो बाङाय फोनबाय बेनिफ्राय दा फोनजानो गथ'फोरजोंनो फोनजालाबायनोसै बे सिख्लाफोरजों दा फैगासिनो बिसोरो कट गैया ओइ कट जाबा तुम्ही हा ओइ सुवार फोनजानो माने मोखांफोरा अबस्था गैला नामा नोंखिदो नामा जाफाय subscribe ओइ थावजों खिलाङोना खेबसेल' खावलायाव फाग्ला अबस्था गैखाला नै गोरान लागायजोब्बाय गाइस अबस्था गैला मोखां मथे माबायदि खालामखो इसेल' फोनो होनदोंमोन आरोना ओमफ्राय दा लागायजोबना होबाय ओमफ्राय गेहलि नामाव फोनबाय आरोना नै थावजों मानसि लागायजोब्बाय इसेल' फोनो होबाय नालाय दा लागायजोब्बाय मोखांफोरा अबस्था गैला आरोना नै मामब्रि पुरा कला लागिसि लागायजोब्बाय सेस गारियाव नांबानो जाबायलै फाग्ला थांथ' र' थांथ'वा इजानो फैदो सिगांनि गोजा नामा औ थांबानो बा आंनि मोखां अबस्था गैला होनलाय हट फोनायनिथ' होसिनायसैबो स' गाइस जों दायो नै बोरै मोननै जोंनि फुजागाराव फैदों जोङो ओमफ्राय इयावनो दसे एसे नायसन लानोसै नै नायनाखै नोंथांमोना नै जानो जा मोसाग्रा स्टेज आरोना नै जोङो माने इयाव एक्सप'बो फैदों आरोना नै नोंथांमोना फैनानै ओमफ्राय इयाव नायफैनो हागोन नै जोंखौ ओरैबायदि नायदो आरोना माने जों मामब्रिब्रु जादोंना मोखांफोरा नै रा एबा चावमिननि माबा माबि जानायफोरनि दं आरोना इयाव नै नायनो हागोन धामाका ओके आच्छा बाय जोङो बाइक मावनो थांगोन ना दसथा बावगोन इनिफ्राय दायो नै जा मन्दिर दं आरोना नै जा मन्दिरखौ खुलुमदों मानसिफोरा नै जोंबो खुलुमजागोन खिन्थु जों मामब्रुना मोखांफोरा अबस्था गैया जोङो नै जा बा तामाम गोदोर दा दिनैनिफ्राय खोमा ना दिनैनिफ्राय स्टार्टिं आरोना इनिफ्राय नै मेथाइयासो फान्दार दं नै लाबाय इयाव खुलुमग्रा आरोना गारिफोरा स' जों दायो ओंखारबाय दायो नै दा थांनोसै फाग्ला बायदि खिन्थिदो साला दा जों दा थांसै ओमफ्राय ओंखारलांसै आरोना स' दिनैनि ब्लगा बेखिनियावनो ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक एन्ड सेयार खालामबानो जाबाय लोगोसे चेनेलखौ साबसक्राइब खालामनाबानो जाबाय आरोना स' बेखिनियावनो जों दा थांसै मोखांफोराव अबस्था गैलाना थांना दिनोसै आरोना बाय